हेलो दोस्तों कैसे हो जोङो दंफैयो काजलगावनि UN ब्रह्म इक' पार्कआव दा बेयाव बेरायनो फैदों जोङो दा पार्कआथ' गोदान बायदिसो बेयाव डेक'रेशन नि खामानिया फ्राय जाजोबथ'वाखै आरो ओरै माखासे फुल गायदों प्लान्टेशन खालामदों बिसोरबो दासो देरहांदों गैला नङा दे गेलेदो प्लान्टेशननि खामानियाबो फ्राय दंबावो बाहाय अनेक फुल गायनो गोनां दङ ओमफ्राय जाखिनि ओरै माबा माबि फुल गायदों बिसोर दासो देरहांगासिनो दङ जेब्ला बियो देरजोबगोन अब्ला मोजां नुगोन बायदि मोनदों ओनसोलाव बेबायदि बेलासिनि समाव बा फुंनि समाव बेरायनो थाखाय जोंनि ओनसोलाव पार्क गैया दा बिनि मोनसे खुब प्रयोजन दंमोन गोनांथि दंमोन दा बेखौ जोङो मोननो हादों दा बेखौ मोजाङै मेनटेन खालामोब्ला मोजां जागोन एन्ट्रि फिस लादों 3 बोसोरनि गोजौनिखौ 10 थाखा 10 रां करि लादों ओमफ्राय 3 बोसोरनि गाहायनिखौ लायाखै दा मोजां बांद्राय बेबायदि फिसखौ हाइ खालामनायाबो थिग नङा जाखिनि फिस बानायनानै दोनदों बियो रिजनेबल बयबो फैनो हानाय बायदि दा बेनो आं दा देखायगोन नोंथांमोननो एसे बे पार्कखौ माबायदि बिथांमोना डेक'रेशन खालामनो नाजादों Let's go back थांफिननोसै बेलासेबाय ओंखारग्रा लामाखौ मोजां बानायदों गोसोखौ मोजां मोनो थाजिम मोनो बयबो बेरायफैनो हागोन उन्दैया खारलांगोरबाय हौनै